आं सानो बिनि उनाव जोंनो आरो सोरखौ नांगौ बा जोंनि समस्थिनि मानसिनि सोरखौ नांगौ बिनि उनाव जिहेतु यूपीपीएल बीजेपी जयेनावनो दं आरो बीटीसी सरकाराबो मानव गेदेर प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव बहुत माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं बेराफारसेथिं बीटीसी बर' गोरोबथानि गेजेरजों गोबां बायदिसिना जोंनो माने मथि बिथां बा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनो खोथा होदों आरो मोनसेनि उनाव मोनसे दिनै मावबोगासिनो दं दिनै मेडिकेल कलेजा अलरेडि सोलिगासिनो दं माने माबायाव मा होनो तामुलपुराव कन्स्ट्राक्शना सेन्ट्रेल इउनिभार्सिटी बेबो दिनै जानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो गुबुन गुबुन जेफोर खामानिफोर गिदिर गिदिर बेफोरबो सोलिगासिनो दं आं सानो बे बेलायाव जोंनि रायजो राजाफोरनो फिन मदिखौनो गोख्रों भाबै नांगौ आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो जोङो गोख्रों खालामनांगौ बेवहाय आरो जायनि दारै जोंनि बे बीटीसी ओनसोलाव गोबां माने जौगाखांनायनि खामानिया जायो आरो जोंनि बर' गोरोबथानि जेफोर खोथा होनाय बेफोरखौबो जों जाहाथे मोजाङै मावलांनो हायो खारन बिथांमोना गासिबखौबो खोथा होनाय लेखायै दा मोनसे उनाव मोनसे मावगासिनो दं आं सानो रायजोआ निस्सय बेखौनो लानानै गासिबो खौसेयै माने दिलीप शइकियानो बा बीजेपीनि केन्डिडेटनो भट होगोन आरो फिन खेबसेबाव नरेन्द्र मदिखौनो प्रधानमन्त्री खालामगोन नाय बीपीएफहा जे समाव बीपीएफआ सबसे गोख्रोंमोन जेरावबो एमएलए दंमोन मन्थ्रिबो दंमोन अब्लाबो देर लाखसोल' भट मोनदोंमोन होमब्लाथ' आंबो दंमोन मोनथिबायना बे समावबो नाथाय बीपीएफनि हालोदा बै समनि नंलिया दा बीपीएफआव आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया आरो गोबां दं आं दा नाम लानानै बुंदों जे जोंनो बीपीएफआव दा गैला जि समाव 1.5 लाख मोनदोंमोन आरो गोबां नोंथांमोनाबो मोनथिगौ गतिके बीपीएफआ माने मैया दाख्लै अबस्थाया बिराद गाज्रिमोन बिनिख्रुइ एसे मोजां जादों नाथाय बीपीएफआ आगोलनि बै 1.5 लाख भट मोननायसिमावनो सफैयाखै आरोखि गतिके बे हिसाबै आं सानो आरो जियानो जाथों नाथाय बिथांमोना राजखान्थि खालामदों गतिके राजखान्थि खालामदोंब्लाथ' बिथांमोना इलेक्सन गेलेनांगोन इलेक्सन गेलेनांगोन नालाय जेनखागोन होननानैथ' माने फिल्डआव हाबा गतिके देरहागोन होननानै हाबनांगोन आरो मिजिंखौबो देरहानाय लानानै गेलेनांगोन गतिके बे मात्र धोरोमल' आरोखि राजखान्थिनि मोनसे धोरोम बिसोर राजखान्थि नालाय गेलेनांगोन आरो नङाबा बिसोरो जोंनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगोन दा बिथांमोना सापर्ट खालामनो हाया ओंखायनो बिथांमोना गेलेदों नाथाय बिथांमोननि गेलेनाया देरहानायनि नङा आरो बेजों बिथांमोना देरहानो हाया अदेबानि राजखान्थि हान्जा होनांगोन दा जोंना मानव गेदेर एमएलए बिथां दुर्गादास बर'आ आगोलावबो एमएलएमोन आगोलावबो इलेक्सन गेलेदोंमोन एमएलएनि अब्लाबो बिथाङा देरहानो हायाखै आरो दाबो बे एखे भटखौनो मोनगोन बिथाङा गावनि जिखिनि भट नाथाय बियो माने मंगलदै लकसभा माने बिसायख'थियाव माने जेबो बेबायदि मोनसे माने मा होनो मख'जाथाव बेबायदि जानाय नङा आरो बे आगोलाव जेरै दं बिदि नोंथांमोनाबो नायबानो जाबाय जे बीपीएफआ आगोलाव जि दं बिनिख्रुइ गाहायाव दं अब्लाथ' 1.5 लाखनिफ्राय गाहायावसो फैगोन आंनि हिसाबावबो आरोखि आङो गिबियावनो दतमा ब्लकनि आरो दतमा मण्डलनि यूपीपीएल आरो बीजेपीनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों आरो जेसेबां बाव नुजानो हानाय एनडिएनि जोंहा बिबानगिरिफोर दङ मावथिफोर दङ गासैखौबो आङो गोरबो गोसोनि साबायखरजों लोगोसे खुलुमनाय जासिदों जे जोंहा एबार बे लकसभा बिसायख'थि जोबनायनि उनाव जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ भारतनि 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ मानो बानायनांगौ होननानै बुङोबा दिनै उदांस्रिनि उननिफ्राय गोबां बेबायदि गाहाय मन्थ्रि फैबाय नाथाय भारतबर्षखौ जेरै बिश्व दरबाराव मुलुगाव जिबायदि मोनसे आथालाव बिथाङा दिखाबाय भारतखौ नोङो बिश्वगुरु खालामनायनि थाखाय जिफोर हाबाफारि बिथाङा लादों दा बेफोरबायदि हाबाफारिनि थाखाय नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ बिनि थाखाय दिनै एनडिएनि बिजाथि महरै आंखौ सायख'दों दा बेयाव रायजो राजाफ्रा जोबोरैनो खामानि निस्सय मावगोन आरो नैबे बेलायाव आङो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर जासिदों खुलुमनाय हरदों प्रमद बर' जोंनि आफादगिरि आरो बिटिआरसि बिथांखौ आङो खुलुमनाय होदों जे बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै दिनै बे क'क्राझार लकसभा समस्तियाव बिजाथि सायख'दों आं मिजिं खालामो जे जोंनि रायजो राजा पाब्लिक भटार्सफ्रा निस्सय प्रधानमन्त्री बिथांखौ भट होनो माने खेबसेबाव आरोबाव प्रधानमन्त्री खालामनो थाखाय गाहाय मन्थ्रि खालामनो थाखाय निस्सय भट होगोन एनडिए हिसाबै जोङो 70% भट शेयार निस्सय मोनगोन बेखौ आंहा फोथायनाय दं नंगौ बाथ्राया सैथो दा जोंहा नरेन्द्र मदिखौ खनसेबाव सेन्ट्रेलाव
प्राइम मिनिस्टार खालामनांगौ खाथेराव जोङो बावहाय एनडिए हिसाबै जेनाखि बिजाथि होदों जयन्त बसुमतारी बे बिथांखौ जोङो दिनै बरायदों। बावहाय जोङो जयेन्टलि इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि मोनथाम दलजों बरायदों। जों जोबोद खुसि जादों, मानो होनोबा बिथांखौ जों बरायनो मोननानै जोङो जोंनि रायजो राजा जेसेबां बावहाय जनगोष्ठीफोर दं बिथांमोनखौ खावलायदों जोङो नांगौ बायदि भट होनानै बे 1 नं दतमा क'क्राझार समस्तिखौ देरहाहोनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों। बेसेबांखिनि भट दं नोंथांमोननियाव? जोंनाव दासिमबो 7,000 भटआ जोंनि दतमा बिटिआर समस्तियाव दङ। बे भटखौ जोङो जेरैखि जाया कालेक्सन खालामनानै बिथांनो जोङो भट होहोनो थाखाय बयखौबो खावलायगोन आरो जोङो निस्सय जोङो 7,000 भटआव जोङो किबा जानि 6,500 बा 7,000खौ जों हरनो हागोन जों आसा खालामदों। दतमा मण्डल हिसाबै दासिम रायजो राजाफोरनो मा जौगानाय खामानि मावना होनो सार? दतमा मण्डल हिसाबैथ' जोङो बिजेपि हिसाबै गोबां जोङो खामानि मावना होनो हादों, बा जोंना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जेनाखि आसनिफोर हरदों बे जेसेबांखि आसनिफोर दं रेशन कार्डनिफ्राय लानानै अरुणोदय ओरैहाय जेन'बा आयुष्मान कार्ड गोबां जेनाखि आसनिफोर दं बे गासिबो सेन्ट्रेल स्किम आरो आसामनि स्किमखा। बे हिसाबै बेखौ जों रायजो राजानो बयनोबो होनो हादों। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा बयबो नरेन्द्र मदिखौनो प्राइम मिनिस्टार हिसाबै खनसे लुबैबावदों आरो बे सिमाङाव जाफुंगोन।